से माने खुंगा दजेथि बर' थुनलाइ आफादनि बे बेलायाव नोंथांखौ नुबोदों आरो गोबाव समनि उनाव जिहेतु गोदानै जिहेतु रायजो सभानि बे फोजाबाय मा बुंनो सानो? गिबि बाथ्राया जाहैबाय मा बर' थुनलाइ आफादा बर'निनो मोनसे आगोमा आफाद आरो 67थि बोसोरसालिया जथुम्मा दिनै बे तामुलपुराव गोजोन फोथाराव जानो थांगासिनो दङ। दिनैनिफ्राय जागायबाय। बयनिख्रुइबो गोजोनथाव बाथ्राया जाबाय मा भारतनि हादोरगिरिया बेवहाय फैगासिनो दङ आरो 3 चिफ मिनिस्टारा बे जथुम्मायाव बाहागो लागोन। बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे जाथाय जोंनि बर' थुनलाइयाव आरो बर' माहारिनि गेजेरावहाय खोब गोजोननाय मोनदों आरो आङो बेवहाय जिहेतु बर' थुनलाइ आफादजोंबो आगोलनिफ्राय सोमोन्दो दंखायो दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय समावहाय जायखिजाया जथुम्मायाव बाहागो लायो। दिनैबो मोनसे बर' हिसाबैनो आंहा दायथ' दंखायो आरो रायजो सभानि सोद्रोमा हिसाबै दायथ'आ एसे बांबाय। दा दिनैहाय A to Z हाबाफारिफोरखौ नायगिदिंनानै मोजां गाज्रि नायबिजिरनानै जि हायो मदद होलायनाय मोनसे थांखिजों आं फैबाय थादों, थांलाय फैलाय खालामबाय थादों। दिनैबो फैदों, गाबोनबो थागोन, समनियाबो थागोन। दा खोब गोजोननाय मोनदों। आं मिजिंथिदों बोथोरा न' डाउट एसे जोंखौ हेंथा खालामदों, थेवबो जुजिनाय जादों। बेवहाय अखायाबो जोंखौ फेजेननो हानाय नंला। दा जिखिनि थासारि जों मोनबाय खोब मोजाङैनो जाफुंसारलांगोन। खालि आं बेखौल' खावलायबाय गासै रायजो राजाफोरखौ जे फै बयबो लैहोर लैहोर फै, बेवहाय बाहागो लाफै आरो जथुम्माखौ जाफुंसार होफै। NEP जे निउ इडुकेसन पलिसि बेयो जाबाय भारत नाङैनो मोनसे सोलोंथाइनि सायाव जि पलिसि लादों बेखौ मोनसे बिजिरलायनायनि गेजेरजों मोनसे पलिसियाव फैदों। जिहेतु बेखौ फालियैया नों आं साफा सानै बुंनायनि बाथ्रा नङा। बेयो मोनसे नेसनेल मोनसे पलिसिजोंनो जानाय जिनिस। दा बेखौ खाप लानानै बेजों बोरैबा गोरोबनानै जोंनि बर' बिजोंखौ जौगाहोलांनायनि जे मोनसे पलिसि बेखौ जों बोरैबा थिग खालामनो हायो बेनि सायाव सावरायनांगौ बा बुजिलायनांगौ दं जोंहा। बेनि बागै निस्सय थुनलाइ आफाद हिसाबैबो दायथ' दङ सरकारजों सावरायलायनानै। गुबै बाथ्राया जाबाय मा बर' थुनलाइ आरो बर' हिसाबै बर' बिजोंखौ गोख्रोंसिनै गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानानै जोङो जिहेतु बर'आ दिनैहाय बर' रावा दिनैहाय भारतनि सोरखारि राव हिसाबै दिनै जोङो गनायथि जाबाय, आसामावबो गनायथि जाबाय। बेखौ जों बाहायनाय, बेखौ फोथांनाय बे साफ्रोमबो बर'निनो दायथ' आरो बर' थुनलाइ आफाद हिसाबै बे दायथ'खौ लाबोबाय थाखानाय जादों। दा सोलोंथाइनि बेलायाव मोजां पलिसिनि गेजेरजों नेसनेल पलिसिखौ जों बाद होनानै गारनानै जोंनि बर' रावाबो सोलिनाय नङा। आसामनि जि पलिसि बेखौ जालदाब गारनानै सोलिनाय नङा। खारन जों इन्डिपेन्डेन्ट बा हारसिङै जों सोलिनो हानाय नङा। सरकारि मोनसे पलिसिनि गेजेरजों जों थांनांगोन। दा बेनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैखौ जोङो गोग्गो सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जि पलिसिनि प्रयजन बेखौ जों सावरायलांनानै थिग खालामलांनांगोन होनना आं सानो। गथिखे गासै बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों मावबाय थानाय जादों। आंनि फारसेनिफ्रायबो बर' थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो बोरैबा जों साबसिनै जोंनि सोलोंथाइखौ लाहोनो हायो बेनि बागै निस्सय सिन्थाया थाबाय थागोन आरो मावलांबाय थागोन।